जाखा म खय बादे महाय सेट दग बें बें थांजाखा जों इदानी तिब्राव ता बाछाइबारियावबो गायसा रखायছে आसारामबारि बरति गोपालनगरं नाय दाबो गायছে এবং জোনাল চেয়ারম্যান ওরও তো ইফ আই ক্যান রিমেম্বার বেহালা বাড়িওবো আমতে लामा खय न कारै साते बियाव खायजा অন্য ডিস্ট্রিক্ট রক বাড়ি খাইজা এবং দুস্কি রক দিব প্রপোজাল রক চিনি দङ रतनपुरनि गानाव रतकिला बाजाराव बुतिनि उद्बोधनी प्रग्राम दङ चिनि मपाई जों आरो थांनाय हैता आरोबो 16 लाख टाका खरच खालामनो मार्केट डेभलपमेन्टनि सामने रमजा खामानि बाजाराव जों बसालायजा चिनि ओपेन मार्केट स्टल तिनि उद्बोधन जों खालायगा 16 लाख टाका खरच खालामो मार्केट स्टल थांजाखा मार्केट स्टल उद्बोधनी पान्दाव तिनि दङ चिनि गरमगोनां सुहेल देबबर्मा चिनि जुनालनि गरमगोनां चेयारमैन मोजां बिशु देबबर्मा तिनि वाइस चेयारमैन हकेश देबबर्मा चिनि जुदा जुदा सोशल एक्टिविस्ट रक सुपारिनटेंडेंट इंजिनियर एग्री हर्टी एंड रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंटनि सत्यदास बर उपस्थित दङ এবং म बाजारनि उन्नति खालामनायनि बागै चिनि सामबोतां रमजा हाफ डान वार्क दागबो चलि दङ मोर वार्क हेज टू गो तुलासीगक बाजारनो उन्नत मानेर बाजार खालामनायनि बागै चिनि जोनालनि पक्षेबो जोनाल चेयारमैन এবং जोनाल डेवलपमेंट अफिसार रगनि बिसिंनि प्रपोजाल रहर कापर दिस इज ऑल अंडर कंसिडरेशन खरच प्राय 1 कोटी टाका बराद्द खालायगा तुलासीगक बाजारनो रिभैम्प खालामनायनि बागै अमहायनो चिनि म जोनालनि एरियाव गोबांमा इम्पर्टेन्ट बाजार तिप्रासारनि दं जेमन चाम्पाहावार बेहालाबारि बाछाइबारि बाइजालबारि छनखला बर मैदान म बाजारनोबो मर्डनाइज खायति सानान बागै चिनि जोनालनि आदं रग एबं लोकाल लिडार रग चाइतक लायदों।